बङाइगावनि गेरुकाबारियाव सृष्टि धाबायाव सासे लाइमोन सिख्लाखौ जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। खुलुमबाय। बे समाव राइजिं बड'लेण्ड स्टुडिअ'निफ्राय फोसावनो लादों मोनसे ब्रेकिं निउज। लाइमोन सिख्लानि गसर होनायनि उनाव पुलिसा धुबुरी गौरिपुरनिफ्राय दायनिगिरि सबियाल इस्लाम मुंनि लम्पटखौ हमनो हादों। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरिया खारखोमादोंमोन। नाथाय गेरुकाबारि पुलिसनि संदाननायाव मैया बेलासि समाव लम्पट सबियाल इस्लामखौ हमनो हादों। जिनाहारि खालामजानाय सिख्लाया सिगां इटा भाटायाव खामानि मावबाय थानाय समनिफ्रायनो सबियाल इस्लामजों सिनायलायनाय दंमोन। बेनि उनाव थांनाय 18 सेप्तेम्बर खालि लम्पट सबियाल इस्लामआ सिख्लाखौ साहा लोंनो लेंना लांनाय असिलायै सृष्टि धाबायाव सिगि सग' जिनाहारि खालामदोंमोन। बङाइगावनि गेरुकाबारियाव सृष्टि धाबायाव सासे लाइमोन सिख्लाखौ जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। लाइमोन सिख्लानि गसर होनायनि उनाव पुलिसा धुबुरी गौरिपुरनिफ्राय दायनिगिरि सबियाल इस्लाम मुंनि लम्पटखौ हमनो हादों। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरिया खारखोमादोंमोन। नाथाय गेरुकाबारि पुलिसनि संदाननायाव मैया बेलासि समाव लम्पट सबियाल इस्लामखौ हमनो हादों। जिनाहारि खालामजानाय सिख्लाया सिगां इटा भाटायाव खामानि मावबाय थानाय समनिफ्रायनो सबियाल इस्लामजों सिनायलायनाय दंमोन। बेनि उनाव थांनाय 18 सेप्तेम्बर खालि लम्पट सबियाल इस्लामआ सिख्लाखौ साहा लोंनो लेंना लांनाय असिलायै सृष्टि धाबायाव सिगि सग' जिनाहारि खालामदोंमोन।